सफैबायानो नोंथां? औ सफैबाय औ। हा मानोथो एसे गोबाव जाबो? हनै दिनफ्रानो माथो अखाया हालौगासिनो दङ। दैज्लां बोथोरबो जाबाय माथो खालामबावनो। बेनि दारैनो हनै दस्रायावसो एब्रेलाबायबोनांबाय। दिगदारथार अखायानो मैयानिफ्रायनो हादों। बिसोरखौ मालाय मा बुंबावनो गावानि गाव बोथोर जाहैबाय। गायनाय फुनाय बोथोरबो जाबाय। औ दे नोंथां दे। सुजुआइ साहा जायाखै? ओइ सुजु दे जाबायबा दे साहाया लाबोदो दे। बिदिनो दैज्लां बोथोरबाथाय खुनु थिग गैया। नंगौ। गोसोमथार हनै बोथोरानो। आसामाव दै बानाया देग्लाय बांसिन जानो हागौ। जागोन। लोंदो दे दैया। बेनो आंना फिसाजोआ नोंथां। नायल' जाल' सासेल' फिसाजो, उन्दैयावनो बिमा गोमाजानाय। बेनोसै मावनाय दांनाय, माथो खालामबावनो। नोंथां आंथ' बिहामजो जागोनखौ फसायबाय। दा फिसालायासो मा बुङो। नोंथांमोनहा एसे सानलायग्रोदो। न' प्रब्लेम आफा, नोंनि फसायनायानो आंनिबो फसायनाय। दे बिदिब्ला नोंथां साहाखौ लोंग्रोलायदिनि। होमबाथ' जेबो खोथायानो गैला, बियाइखौनो बुंखाथारनोसै आं। जायो नोंथां, गासिबो खोथा बाथ्रा मिलायजोबनानैलाय हा बियाइ जायाब्ला माथो जाबावनो। बिदिब्ला जोङो हाबानि थारिखखौबो थाबैनो थिग थाक खालामखानोसै नामा? जायो नोंथां, बेथ' नोंथांनिसो खामानि जाहैबाय। जेसे हायो एसे थाब खालामदो, बेवहाय आंहा जेबो हेंथा गैया। दे बिदिब्ला बियाइ, बिदिब्ला थांनायसै नामा? माथो खालामबावनो, बाथ्राफ्राथ' जाजोब्बाय बियाइ। खबरखौल' लालायबाय थादो। बोथोराबो गाज्रिथार, अखा हाबावनो हागौ। मोजाङै मोजां थांलायदो। सुजुआइ, सुजुआइ, नै आलासिफ्रा थांसैनो, एसे सनमान लाफैदो। जै जाथों फिसा। दे नोंथां दे। दे बिदिब्ला थाथ'दो बियाइ। दे थांलायदो दे। औ थादो। सुजुआइ, आंबो ह नोमानै आलायस्रिमोननाव थांब्रबनानै फैनि। थाथ'आइ। दे आफा। सुजु! सुजु! हो? 'सुजु! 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 '
सुजु बोरै आलासिफ्रा? सिमां नों बेवहाय मानो फैदों आरो आलासि फैनो फैयैखौ नोंनो मा नांगौ? सुजु सुजु नों दिनै आंखौ मानो बिदि खालामनो सानदों? धोनि गोरिबनि फाराग लाबोनानै आंथ' नोंखौ गोरिब होननानै मुगैयाखैमोन ना। सुजु नों मानो जेबो बुङा? सिमां आं दिनै नोंनो जेबो फिननाय होआ। जा बुंनांगौ दाख्लैनो बुंखाजोब्बाय। बास जाबाय आरो आं बुजिनो आद्रा गैला। नों आंखौ गारनो थाखायनो धोनि गोरिबनि फाराग लाबोदों। गोदान सेंग्रा लासिनो नालाय लाबानो जाबाय। नाथाय आंनि गोसोखौथ' एसेबो बुजिखालाना नों। सिमां नों मा सेवख्रा जालांखो दाना? ना आं नोंखौ बुन्दा होननानै रायजोफोरजों बुजा होना होखारहरनांगौ? सुजु सुजु आंबो मानसिसो। आंखौबो एसेबां जाम्बा दासान। नैबे सिमाङा सासे सिख्लाखौ गोसो गोरबोजों मोजां मोनदोंमोन। नाथाय बियो बुजिनो रोङा। बे जाबाय नों सुजु नों। नैबे सिमांनि साननाया बोरैबा जुदि फैमाल जायोब्ला थैनि बानाबो जानो हागौ। आं फैबाय। बाथ्रायालाय गुबुन महरसो लाबाय नामालै? र' थेवब्लाबो खनसे सोंनानै नायथारबावनायनां। फंबाय मा जादों नोंहा? मा सिन्था सिन्था थाबाय थादों नोंलाय? आदालै आं मोजां मोननाय सुजुआ आंखौ गारबाय। आरो खोनानो मोनबावदों दा बावैनो गुबुन सेंग्राजों जुलि जासिगोन। फंबाय बेथ' मोजांनि खोथासोना। सिन्था खालामनांगौ जेबो दरखार गैया। बेफोरबायदि गैजा रोङै मानसिनि थाखाय गावनि जिउखौ नस्थ' खालामनानै दाला। आदा नों बेफोरखौ मा बुंलाबायखो? बिदिब्ला नों सुजुखौ मा सुजुखौ बेलाय? सालिखौ दाख्लै एसे बुंदां गरिबनि फिसा होननानै। आदा नोङो बेफोरखौ मा खालामखो? जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय नोङो। मा गोदाव सोराव माखौ गाबलाबायखो नोंलाय? जाम्बासियान। आं हयले बारा गाबलु गाबलाबो सुवालै।
दुनियाव हिनजावा बे सासेल' नामा नोंहा? आदा आं बे न'आव थानो बाबाय। आं दिनैसो बुजिबाय मानोना आंनि बिदाया जोबोद लेथ्रा गोसोनि मानसि। बे न'आव आं थाला आदा, आं थाला। फंबाय, ओइ फंबाय, र'। थैबायलै सथिबो थैलाबायबा। मा जाबावनांगौ दे दाना? थैथोंलै बांद्राय हिनजावनि लबखौ। जुजु, आं दिनैसो बुजिबाय नों आंखौ नागारनायनि जाहोना नों नङा, आंनि आदायासो। दिनै आं नोंखौ नंखाय दायावनो नैबे आखाइजोंसो बाफ्लांबाय। अलंबार फिसा मा लायनो नागिरदों? औ आफा, जेबो लाया, ओरैनो बायरायाव दसे बेरायहैनो। अलंबार फिसा, बुं आफा। नोंहा जेबो खामानि गैयाब्ला बिहामजो जागोनखौ जोंनाव साननैसो आलासि जानो लायथ'थां। नाथाय आफा। जेबो नाथाय गैया, बियायनो आंखौ खोन्थाबानो जाबाय। ना मा होनो बिमा? दे बिफा, नोंसोर जेखौ सानदों बेखौनो मावबानो जाबाय। आंलाय माथो बुंनो रोंबावनो। थैबायलै दाना मा सोमोन्दो लिंनांगौ दे, आदै होननो ना बिजाबखौनो लिंखानो? होद, आदैखौनो लिंसैलां। आदै। मा आदै बेलाय? नोमफाय आंबा बियायखौनो लिंखाबाय, बिहावखौनो लिंबानो जाबायना। आफा, जोंहानि होजोंनि आफाया सुजुखौसो साननैसो आलासि जानो लिंहरदोंमोन। र' आं आइ सुजुनाव एसे सोंग्रोनि। आइ सुजु, ओइ आइ सुजु, ओजों फैथ'नायसाय। माबे आफा? हनै बियाया नोंखौ साननैसो लेंहरथ'दोंनो, बेखौनो जावैसोआ लांनो फैदों। जेबो खामानि गैयाबालाय, जेरावबो थांनाङाबालाय थांबानो जाबाय। आफा, बिब्दिब्ला आं सासे लोगोनाव थांनानै फैग्रोनि। दे, थाब थांनानै फै, अखाबो हादों, बोथोरा गाज्रिथार। सिमां! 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 सिमां, दिनैनिफ्राय नोंजों आंजों नुलायनाया जोबथा दिन जासिगोन।
सिमां आं नोंखौ नागारनो गोसो गैयामोन नाथाय सम आरो बोथोरनि थिननायाव आं नोंनिफ्राय गोजान जानांसिगोन सिमां नों मानो जेबो बुंदिया आरो बे आखाइया मा जानाय नों मानो जेबो बुङा सिमां जाबाय सिमां आं बुजिजोबखाबाय बिदिब्ला थादो आं थांनोसै जिरायदो सुजु सुजु नों बेयावनो जिरायथ' आइ आफामोनबो गैया बाजारावसो थांजोबदों आंनो साहा फुदुंनानै लायनि दे साहाया लोंदो सुजु सुजु जोबोद समायना नुदों नोंसोर सानैखौ नाथाय आं बै समाव मा बुङामोनलै गोसोआव दं नोंहा दिनै बेखौ नायदो सुजु
Simang! Simang, nang मानो गावखौनो बिदि खालामनानै लागो? Simang! सुजु नों आंखौ नागारनानै गुबुनजों जुलि जायोब्ला आं मा जानो जेबो जाया खालि आंनि गोसोआव बेखौल' सानोदि नों आंखौ नागारनानै गुबुनजों जुलि जायोब्ला नोंसिनि न'नि लांगोनायाव थांनानै थैगोन आं। Simang, nang आंखौ निमाहा होदो। नों दिनै आंनि थाखायनो बेफोरबायदि जानांबाय। Simang!